दिरि सना न'आव दंना गैया? ओइ बबिखानि न'आव दंना गैया नोंसोरलाय फाग्लिफोर? दं फाग्लि, मा जाखो? बहा थांनांगौ जोंलाय? फाग्लायाबा मानो लिंहरलायखो? फाग्लि खानिया गलांसै हनै हाखराव। Oh no. खानिया गलांसैमोन हाखराव। बे फाग्लि बबिया खुगाजों जेबो बुङासै, आंहासो हाखराव गोलैलाय लांसैमोन। नै फाग्लि खानि बुजिया ओरैजायसो दं। ओइ फाग्लि बबि, हमथानो हायामोन नामा नोङो? खुगा गैयाबा मैगंखौ मानो लादों फाग्लि? हाखराव गलांबा मा जागौमोन फाग्लि? मानो लिंहरामोन फाग्लि बेंगि? मा होनदों खोनायाखै आं, खरा बुं। मानो लिंहरामोन फाग्लि बेंगि? माबा मोनसे खोथा सानदोंमोनहाय आङो। ओइ फाग्लि, जों साथामजों माबा साख्रि मावसै नामा? जोंबायदि खानि बेंगि बबिनोलाय सोर साख्रि होनोहाय? ना रुवाथि थानोसै? जोंखौलाय सोर रुवाथि लानोसै? होमबालाय मोनसे खामानि मावसै नामा? मा खामानि? जिरायनानै बेसेबां थाबावनो? न'आव माथो बयबो रायबाय थायो। Oh no. ओमफ्राय जोंनाबो रायबाय थायो। बबेहाय माथो मावबावनो? होमबालाय जों साथामजों मागिसै, बेनोसो खस्थ'बो गैयाहाय। लासिं सिं मारै मागिनोहाय फाग्लि? नोंहालाय माखौ लाजिखो खानिनो? माखौ नुनायनि लाजिखो नोंहालाय फाग्लि? आं लाजियाखै। दे होमबालाय फाग्लि, मालानिफ्राय मागिनो? मा मालानिफ्राय नङा, दिनैनो दानो ओंखारसिगोन थ' फाग्लिबो ओंखारफिसिगोन। नै फाग्लि, मागिना मोननाय थाखा आरो माइरंखौ बहा लानोहाय? आं लाफागोनहाय। दे होमबालाय देलायसैहाय। नै फाग्लि बबि, बहा दं जाखो नोंलाय? थ' होमबालाय न'आव माबा देलायसै, मागिनो थांसै थ' न'आव माबा। माबा देलायना ओंखार फाग्लिफोर। थ' थ' थांसै, जोंहाबो देलायसै। बे फाग्ला फैयोना फैयाखैथाय? ओइ फाग्लि माइनाव, माइनाव! ओइ फाग्लि बेंगि, दा फैया नामा नोंलाय? साना मोनासै। ओइ फाग्लिफोर, थांगासिनो दं। फाग्लि, मानो एथ' गोबाव? साना मोनालाय लांसै। हनै फाग्लि, सानो दासो सानसै खानिनो उफाय नुवाफ्रामाबो। मा एसे गोबाव? मोनानि एसे ओंखाम गोजांसो जादोंमोन आं। ए गावा थिना लाबाय आरो मागिना मोननाय फैसा आरो माइरंखौ बहा लानो फाग्लि? नैलाय फाग्लि, बेग लाबोखादां। मा फाग्लिनि बेगाव माइरं लाजानांगौ? नै फाग्लि, बाल्थिं लाबोखादां, खानिनिनो नुवा गारा जानला मोनला दाबुंलाय। दे लाबोबाय नालाय हामबाय, माखौथो रागा जोंखो इसिबां फाग्लि? नाय फाग्लिफोर, बहा मागिग्रोनो? नाय बबि फाग्लि, नों बेखौ ला, नोंनि आखायाव जेबो गैथारा। गामियावनो मागिहैग्रोसै नामा? गामियावलाय रावबो हरखाथारनाय नङाहाय। बे सानजानि गामिया मा मोनलाय? बे गामिनि नामा सानजाफारा फाग्लि। ए होमबालाय सानजाफारा गामियावनो मागिहैग्रोसै। थ'दो होमबालाय, थ'दो थ'दो माबाय, मोनासै। नै फाग्लि खानि, नोंहालाय मा सानहर नुलायखो? मा फाग्लि, दानो मोनानांगौ दे, दहायनो बुंखादोंना आङो दासो सानजौफु जादों होननानै। औहाय फाग्लि, आंहालाय मा सान हर दं, जेब्लाबो हरखा। थ' थांसै। ओइ फाग्लि खानि, हाखराव गलांसै नै। आयौ, गलांबाय गलांबाय! ओइ फाग्लि बबि, बोखो। फाग्लिया बोखायालासिनो नायबाय थानानै बुज्रावलायबावदोंसो। ओइ फाग्लि बबि, बाक्सायालाय गुमजासै। आयौ, हारसिं नामा? थुदो थुदो, माबार, गुमजासैसो। आयौ फाग्लि खानि, थांबाय हनै। Oh no. मालाय बबिहासो रायलायनाङा मानाङा खर' थिखुमबानो जायो। नङाबा माथोहाय। ओइ फाग्लि बबि, नोंना नामा मामोनलाय? नै फाग्लि खानि, बे बबिया नोंनो मारै नाम खिन्थानांगौ जाखो? अबा आं बावदोंसोहाय, बे बबिया मारै नाम खोन्थानांगौ जाखो? मा सोंदोंमोन नोङो? बे बबि फाग्लिनि नामखौसो सोंदोंमोन आं। नै फाग्लि, बेना मालाय बिमा बिफाया नामखौनो साजायथारदों, देलायहोदों बेना, ओंखायनो नामा ददेरे। मा फाग्लिनि नामखौलाय साजायलायनांगौ? नोंनालाय मा नाम मोनलाय? ए फाग्लि, जोंना ओंख्रिया आलुसोमोनहाय। ओइ फाग्लि बेंगि, ओंख्रि नङा, नोंनि नामखौसो सोंदां। ए मानो नांगौलाय नोंलाय आलु नामखौलाय? हात फाग्लि दामखौ नङा नोंनि नामखौ सोंदां। खरा बुं फाग्लि खानि। हात जायाहाय नोंजों फाग्लि। नोंना नामा मा नाम? ए आंना नामा माइनावहाय फाग्लि। नोंनालाय नामा मा नाम फाग्लि? ए आंना दाम गोनांथारहाय। Oh my god. दे फाग्लि माबार खिन्था नामा। ए आंना नामा सना। मा सना फाग्लि? आंना नामा सना। ओंखायनो आंनि नामखौ दाम गोनां होदों फाग्लि। ए नोंहासो मालाय नामखौ फाननानै जानो हागोनहाय फाग्लि। ए आंना दाम गैयाहाय, आइ आफाया लामायाव मोननानैसो दोनदों आंखौ। मा फाग्लिनि नामालाय लामायाव मोननाय जाखो? नाय फाग्लि, जोंनि आइ आफाया गोदोनियावहाय लामा लामा लानानै बेरायनायाव नाम गोसोखांबाय थादोंमोन। लामायाव गोसोखांनानै दोनदों नामखौ फाग्लि। दे थ' माबार। माथो दाबोनो मोनाहाय गामियालाय। लामाफोरखौसो आन्दायबाय नामा जोंलाय? नै फाग्लि खानि, नोंनाबाथाय आन्दायनाय मोनानायल'सै। नै फाग्लि नों मारै गेन्जि जायाहाय? मा होनदों? नै फाग्लि नों मारै गेन्जि जाया? मा जानो? ओइ फाग्लि जानो नङा, नों मारै गेन्जि जाया? ए आं दिंगि जानाया? नै फाग्लि, जोंना आफाया कालि फुजायाव गिदिर गिदिर बम गावो नालाय, आंबो गावनो होननानै सावदोंमोन, बेहायनो खोमायाव बेरदेरदों, बेनिखायनो दिंगि जादों आङो। Oh, आंनाबो no. आखला बारा मोजां नङामोन नालाय। नोंहालाय मारैथो खानि जाया? आंनिनो गोरोन्थिमोनहाय। मबाइल चार्ज होनानै नायदोंमोन आं, बाहायनो सारअन्थाइ गावनानै बेरफुनानै होदों, बेनिफ्रायनो खानि जाबाय आङो। Uh oh. बे फाग्लि बबिजालाय मारैथो बबि जाया? नै ओरैसो बबि जाया। ए बे बबि फाग्लाया मालाय बिफाजों अनजासो गारोमोननो। बिफाया टाउननिफ्राय मिस्थि गिदिर गिदिर लाबोदोंमोननो, हास्लाब हास्लाबा मन'नाया गोदोनायाव थाबथाजादों। What? डाक्टाराव जारावबो फाहामनो हायाखै, नंखायनो फाग्लाया बबि जानानै थाबाय। हनै फाग्लि गामियाव मोनथारसैहाय। दे होमबालाय थ'दो। नै फाग्लि बबि दंना गैया जाखो? बेलाय माथो मालाय थाबायगासिनो दं। नै फाग्लिफोर मोनसे खोथाहाय, जोंखौ मानसिफोरा खानि बेंगि बबि होननानै मुगैबाबो मालाय गिदिर मानसिफ्रा जोंखौ मोजां मोनोनोहाय। सोर बुङा फाग्लि, जोंखौलाय माथो रावबो मोजांखौनो मोना। आफाया बुंदों टाटायाव थाग्रा सोरबा मानसि गिदिरनो। सोर बुङा? सोर बेलाय गिदिर मानसियालाय मा बुङानो? गिदिर मानसिया महात्मा गान्धीनो, माथो टाटायाव थायोनो। ए बे टाटायाव थाग्रायासो महात्मा गान्धी आरो। ए आं नुबायहाय, माथो खर'आवनो खानायानो गैया। खर'आव खानाय गैयालै माथो जाखो? खर'आव खानाय गैयियासो मानसि गिदिर जायोनो। गावनो टाटायावसो थायो, जोंखौलाय मारै अननांगौ जाखो? नै फाग्लि खोनासंगोन, महात्मा गान्धीया बुंदोंनो गाज्रिखौ बुंनो नाङा, गाज्रिखौ खोनासंनो नाङा, गाज्रिखौ नायनो नाङा होनना बुंदों। जोंहालाय माथो लाब जाखो होमबालाय? होद नोंनाफ्राय उल्थासो। नै फाग्लि बेंजि खोनासंगोन, जों खानिफोरालाय गाज्रिखौ नायनो गैखाया। फाग्लिलाय बबिया गाज्रिखौ बुंनो हाखाया, बेंजियालाय गाज्रिखौ खोनाखाया, नंखायनो जों मोजां मानसि फाग्लिलाय। ए खोथायाथ' नंगौहाय। आयौ माथो लाराय लाराय मालाबानो सानजाफारा मोनफैबायहाय। थ' न' मोनबायबा हाबदोहाय। थ' माबार थांफिननांगौ, जोंहाबो लामा गोजान। नै फाग्लि न'आव मोनबायबोहाय, माथो माहाजोनथारहाय। थ' होमबालाय। न'आव रावबो गैया नामा? सोरखौ नांगौमोन? जों बै लांदां फारानि मागिनोसो फैदोंमोनहाय। सिख्लाफ्रालाय मा मागिनांगौ जाखोहाय? गैया नालाय मागिबाय। मागिनो फैनायालाय माथो गोदान गोदान गानलायखो? ए मागिबा माखौ गिनांगौहाय? ओइ फाग्लि गिनायखौ बुङाखै, जोंनि गोदान गोदान गाननायखौसो बुंदों। मागिबा गोदान गोदान गाननो मोना सोर बुङाहाय? गोदान गानबा मागिनो मोना नामा? गैयाहाय जोंहा रावबो बैसागु गैया। नोंलाय सोर जाखो न' बिगोमा गैयाबालाय? मा उल्था उल्थाहाय, इसोरा गैया नालाय गैया। मागिनो फैनायालाय मा गोरा गोराहाय? थौहाय गैयानो, न'ल' मोजां मोजां नुदों, मालाय जोंनो हरनो जेबो गैयानो। मा फाग्लिफोर गोदान गोदान गाननानै सोर मागिफेरा आरो माबा माबा रायलायबावदोंसो बिसोर। फाग्लिया गंगोनांखासो बे, हरखाया। गैया गैया होननानै गैया जालांगोन बे फाग्लिया। नाङा जोंनो बेबायदिल' बारा मानसिनि हरनायखौ। थ' थ' न'आव रावबो गैया नामा? आयौ फिसा मालाय न' गोदान लुदोंहाय। रावबो गैया नामा? ए नोंसोरसो? फैना होमबासो। हाब थाइसेल' हरबायगोनहाय। ह फाग्लि आथिङाल' हरदों। माबायदि मानसिलै बिसोरो, मागिग्रानो गावनि हा फाननानै हरनाय बायदि मोनबायगोनहाय। बे आथोना हरनायखौ नाङाहाय, हरफिन। हाब माबायदि मागिग्राहाय बिसोर, गोदान गोदान गाननानै मागिग्रा नोंसोरो। आरो माबा माबि बुंबावदोंसो। फाग्लिफोरनि सावैनो नांगारगोनसैहाय र'। थहाय नांला। र' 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 नै बेखौ लांफा। र' बेंजि नै लिंहरफिनदों। मा होनदों? लिंहरफिनदों। 10 थाखाखौ लांदो न'। थ' फाग्लि थदो रायजाबोसो हरोहाय। रायनांगौबोहाय। नै बिसिनावनो हाबसैहाय। नामा मानसि गैयागोनहाय माथो गेटखौनो खेवा। मोजां मोजां जानानै उन्दुबाय मालाय। बायदि मागिग्रा फैगोन होननानै मोनथिखादों मालाय। थ' दस्रा न'आव थांसै। न'आव रावबो गैया नामा? न'आव रावबो गैया नामा? सोर जाखोमोन? सोर जाखोमोन दङ? ए जोंसोमोनहाय। आयु सोर सिख्लाफोर जाखोहाय नोंसोरलाय? जों मागिनोसो फैदोंहाय। गोदान गोदान गाननानै सोर मागिफेराहाय? हाबाब मागिनो फैनायखौनो एफाग्राब खोथा सोंबायहाय बिसोरो। मागिनो फैनायखौनो एफाबां खोथा सोंनाय बिलाय। माबा आलासि जानो फैनाय बायदि सोंथारबायहाय बे। नोंसोरबायदि गोदान गोदान गाननानै फैनायखौ सोर मागिग्रा साननांगौहाय? र' आं फैसा एसे लायनि दसे जिरायथ'। फैसा नाङाहाय थाखासो नांगौ। What? थहाय फाग्लिफोर जिरायसै। आयु मागिनो फैनाया दोनखानाय बायदि थाखासो बिबायहाय बिसोरो। बिउटि कन्टेस्टआव थांनो फैनाय बायदि देलायनानै मागिनो फैनाय फाग्लिफ्रा। माबायदि न' बिगोमाहाय बेलाय? गोदान गानबाय होनसाग्राहाय बेलाय। गावलाय माबायदि गानदोंहाय बेलाय? जोंनिफ्राय गोजामसिन खोमाहाय। ह फाग्लि दख'ना गोदान गानथारदों। नङाहाय जोंनासो गोदान खोमा। नंखायनो हिंसादों फाग्लिया। हाब मागिग्राफ्रालाय मा मा होनबाय थाखोहाय बिसोरो? जेबो बुङाखैहाय नोंखौसो गुफुर गावदांदां बुंदों। दे जाबाय बे 10 थाखाखौनो लांदो। न हर। दै गांदोंमोनहाय लामा गोजान थाबायनानै। मोनलोंगोन नामाहाय? र' लायनो आङो। मागिनो फैनाय फाग्लिफ्रा माबा दै अर बिबाय थायोहाय। न' दैया लोंदो। हाब मा गुरै गुरैहाय बे। नै फाग्लि बियो प्लास्टिकनि गिलाससो। ए नंखायसो गुरै गुरैहाय। मालाय माहाजोनफ्रा बेबायदियावसो लोंहोगोनहाय। नै फाग्लि बिगोमाया खाथियावनो दङ। बे फाग्लि मागिग्राफ्रा माबायदिहाय? बारा मोजां नङागोनहाय। ए मोजांसो दे। होमबालाय थादो थांसैहाय। ओइ फाग्लि बुन्दि मा होननाय खोनाया नोङो? ए जोंखौ मोजां होननाय खोनादां। ओइ फाग्लि मोजां होनाखै। न' बिगोमाया रागासो जोंदों। नंगौगोनहाय माहाजोनफोरा प्लास्टिक गिलासावसो लोंमारोदां ओंखायनो माहाजोन। थ' फाग्लि मालायनि खोथा सावरायनानै लाब गैया। माथो गामियाव मागिनाया रावबो गनो नागिराहाय। थ' होनबालाय दखान दखान मागिहैसै। थ'।